Makan apa? Diary. Onsumai library. Business थांगासिनो दङ जोंहा business town. Business town. बुस्थु फानो नै बिराद रंगिना संगिना समायना रमायना बिजनेस रेल गेट नै खारेन्टनि जासिगोन रेल गेटआ नै टाउना फ्लाइअभारबो दङ आंनाव देखायखांखाबायलै फ्लाइअभारफोरखौ साउन्डखौ मोजां खोनानाय नङालै बिराद ग्रां ग्रुं दखानफ्रा बारमुदा मबाइल दखान दे नैयो मबाइल दखान ओरै नाङालै सिजों होदो बे सौग्रावग्रां माग्रां जादों बाजार ना दिनै बुधबार बिराद फिर जायो सानजौबायना फुङावबो मानसि जाया नै ओरै थांसिगोन आरो कलेज नै बेंक स्टेट बेंक सार्कोल अफिस नै मावो shopping mall mobile dokan dख'ना दखान आर'नाइ दखान दंलाबायो जाबि बिजनि टाउन बायलं मोखां देखायनांसिगोन एसे ओमफ्राय बिदिनो रेलगे थांगोन टेन्डार गोगोम जाखाबायलै Molly guys, hey guys, games ni ba hey guys, apa ni ba? English ni kata Molly. Baik lekha dokanau, oमफ्राय बै से थांगोन. lekha dokan. बै बेहायनो सर' lekha गांनैसो लाबाय, गांथाम गांब्रैसो. माने खाथियावनो बा फिलखौ बारला. आरो गोजान बाथाय बै माबाया पुलिस केमा बे खाथियाव फिलखौ गालांबाबो जायोलै जेबो नङा. थाबायलांजायो जोंना खाथिना. आं बैनिफ्रायनो थाबायखायो बेसेबां दोनजायाथे दसे थाबनो हैना होथाय बै ओइ मैया दंना गैलाथाय फारनिया दं ने हाबोना खोमालै गोबाव जाथारबायना फैनायाथ' फैदों नाथाय हाबोना फैदों हाबिया Business town biराद फिर जायो बेहायनो मोनगोन बेहायनो ओमफ्राय बे बेहायनो थाथ'नांसिगोन थिंथ' ससे दङ सुपारनि सार हाथनाव दंलै जोंथिं मेरला हाथनाव मेरला सुपारि दं आंनाव सानै साथामसो होबानो जागोन नामा साथामसो होदो ओरैनो फिसाना दाबो बेहाय नांगौथ' बे फर्म नङाथे बेखौ ए गांसे मोननै होजोबनांगौ क'क्राझार गांसे थांगोन ओमफ्राय बेनो बे सार डाबल होनांगौ ना बे थालांबाय खोमा स्किमा इसेजोंबो मावजानाय बुरजाजोंबो मावजानाय सरकारिया नों नैबेखौ नायदो नों गोरोन्थिखौनो होदों दे नोंनियाबो नै निजाखौ बाहायगोन होननाय जादों 100 थाखायाव 20 थाखायाल' साबसिडि गभर्नमेन्टनि लागोन होनदों नैबेबो अन कन्ट्रिबिउसन नैबेबो अन सोर्स निजासो गासिबो फैसाया नोंना मिथिबाय ओमफ्राय नैबेबो नाम्बार 10 निफ्रायसो आराम्भ जाजेनदोंना 11 12 मोननै बुस्थुआनो गैया ओरैनो नोटिस आरो सोरबा सहि होबावनायल' एखे जाजोबो खोमा ना बेयो फर्मआ सुपारनिया जेबो फर्म गैया बेखौ नाङा बेखौ नाङा जाबाय ना सार बे थाबाय होनबा इनो खारनोसिगोन
ए दङ गांसे सरि बिनियाव ससे दङ गोदानानो ससे एखे आरो बे ससे आरो बिनि ससे गोबाव ना बेखायनो बे जाया दा फैसानि स्किम फाइनान्सियेल स्किम लन सिस्टेम आरो सोर मा मावो सुपारि बयलार फार्म ओमफ्राय माबा माबि दङ आरो एकबारे फर्म जमा हैनाय नायदोंमोन ना मोना मावनायाथ' मावखाया मानसिफ्रा ओरैनो बेकार हैनाय बायदि जासिगोन आरो सोरबाफोर खालामबा खालामनो हायो लोगोफोर बायसान्स मोनबाय बायनोबो हागौना ओमफ्राय होयोबा जानाय नङा जायखिया खोनायनायबाय मोनो मोना PM किसानफोर बायदि मोनबाय बायनोबो हागौना जा मोनो होखानानै दोननांगौ आरो जाबाय फ्रम फाइनान्सियेल आरो फाइनान्सियेलनि बियो लन लानाय माबा माबि बेलेग स्किम आरो बेनि फैसा मोनगोन होननानै जोंनि बिजनियाव दावराव जागासिनो दङ बिजनियावल' नङा आरो दाख्लैनिफ्रायनो खालामगासिनो दङ ओमफ्राय आं दिनैसो खालामफैदों आंना सुपारनि फर्म जमा होबाय गांनै जमा होनांगौ एकाउन्ट नम्बरबो होनांगौ एकाउन्ट ओमफ्राय आधार पान कार्ड बेंक एकाउन्ट ओमफ्राय बिदिनो फरायनायनि सार्टिफिकेटफोर गैयाबा गैया फर्म खालामनानै जमा होनांगौ डाबल गावबा गावनि साब डिभिजनाव साब डिभिजनेल अफिसाव खबर लानायबानो जाबाय लोगोफोर खालामनाय आं नोंथांमोननो ओरैनो जास्ट इनफरमेसन हरबाय सोरबाफोर खालामनो आफसुस जानानैबो मिथिनायाव खालामनो मोना उनाव फैसा मोनबावबासो आं खालामनो मोनाखै खबरखौ मोनाखै मायाखै होनगोन बेखायनो जायफोर दा मिथिबाय खालामनायदो गावबा गावनि साब डिभिजन महकुमायाव खबर लानायबानो जाबाय जों दा थांनोसै बे बिजनि टाउन मेन सक बिजनि सोहोरनि मेन सक बियो बिजनियाव ओइ रिक्सा फिलफिलि ना मा होनो जोंनाव फिलफिलि होनो बे बांसिनथार आरो फिलफिलिया फिलफिलिजोंनो बुंजोबनाय कमला जोंनिया प्रमल बर' साराबा जोंनियाव कमला फाननाय बेयाव साथा फैबा मोजांमोनलै क'क्राझाराव बारा रानगासिनो दं जोंखौबो एसे नायफैबानो जासै अबस्थाफ्रा होबाय होथेबायसो ट्रेना दानिया नेबावदो जालायसिगोन सालाय थांगौ नाबायलै बारग'बाय जोंहा गेटआव थांनांसिगौ बारग'बायलै नोंहा नेनांसिगौ बिजनि गेटआव थांबाय गेटखौ अबाव जानो मेथाइखौ कौन जगह में मिठाई को थांनोसैलाय जोंहा न'आव इन्टारेस्ट न'आव थांनोसै जों बिजनि टाउननिफ्राय खामानिया जाजोब्बाय आं लेखा लाबाय ओमफ्राय माबाय नैबे बिथांनि माबा बानायनो फैदोंमोन आंनो फिल्ड लिडार